जों दिनै 2018 नि जोंनि CAB नि पुइला चबा खायना थांप्रो जों जे लामा खवाय चमनिओ जे जों आन्दोलन खायमानि चबा खायमानि आफ्रुआने गुनुगुलुंखा किन्तु गुनुगुल साबो खलायका तामो खलायका बो साइमि हाइपानो जोंनो आजराव आं रवीन्द्र देव बर्मा आं आफ्रुत एक्स MLA हिसाबै ताइ चिनि बरम गोनां निर्मल देव बर्मा ताइ चिनि बरम गोनां सुकुमार देव बर्मा जों आफ्रु INPT नि लिडार दंमोन आजरावनो चिनि साकाओ 2018 चिनि साकाओ इंडियन पेनल कोड अंडर सेक्शन 341 341 506 34 अर्थात IPC जोंनो एरेस्ट खायना बागै बरक साइटखा किन्तु शेष पर्यन्त जों कोर्ट फायै जों कोर्ट फाय सारेन्डार खालायै शेष पर्यन्त जों आइन जेहेतु मानिबा हेंगाय दीर्घ 6 बोसोरनि परे जों आइनि लड़ाई खायमां जों दिनै आइन जों जिरिखा बनि बागै चिनि विशेषकै चिनि जज बनबा हामबाय मारुओ चिनि उकिल जारा चिनि ngै बिना पैसायनो चिनि उकिल रगबो बिना पैसा जोंनो बरक सुबाखा जोंनो साइमान बरक चिनियागो रां पैसा करिया जराव जोंनो बरक सुबाखा चिनि आरो चिनि महरि रगबो गोबांमा दङ बरकनि बिसिङाव जोंनो सुबाखा आउन बागै बेलेक हामबाय बरनबो आं आसा खालायो नाय उचित जे समस्त पुलिस अफिसार चिनि बिरुद्धे जारा केस खायनाय रक ও কেস খাইনে রব সঠিক তদন্ত খাইকিনা হনে आं खाकाओ सঠিক তদন্ত খাইমাनि পরে न अमायके जों दिनै अर बेकसुर खालास मानखा बनि बागै जों जारा लिडार खायनाय रक बा जारा दफानि बागै सामुं थांनाय रक किरनानि ककरि आइननो किरना करि जों आइननि पथेनो जों सलिखांखाय आइन बिनि पथेनो सलिनाय आउन बागै जों कोनो वाना करि आबनि बागै रमजागै मानो जेलाव थाङै मानो देशनि दसनि सेवा खायना थांखाय आरो ताइ कोनो चिनि वाना जांनाय करि आउन बागै दिनै चिनि मिडिया रंनि बिसिंतै चिनि जत्तो लुकरंनो आजराव विशेषकै CAB नो तुयै जारा सभा खायनाय रक एवं जों दिनै अमाहाय केस तैबो तंखौ चिनि बरंनि हाइबान आबो जों खाला सोंनाय आं आसा खालायो अमाहायके जों तैबो नुगो चिनि 2019 जे माधबबारिनि गुलागुलियो फ्रुबो चिनि बरक जोंनो गुलि चाका जोंनो केस बखलायखा आ केस रक्ता कम पायाखो आं आसा खालायो आ केसबो जों जयिंनाय हामबाय जोंथ' आरो खरकाम न आजरा चिनि विशेषकै चिनि मोहनपुर सब डिविजननि बिसिङाव जों यांग खवाय समनिओ चिनि आन्दोलन आ आन्दोलन प्रचुर बरक फायखा आबनि बिसिङाव जोंनो खरकाम न पुलिस रबुदै खालायगेना जत बरनो बरक सिनिलियाना हेंका जोंबो आबनो गसिन हारका जों कोनो वाना करि जों जेलाव हामनाय नागा बुजांनाय ना चिनि कोनो आप कोनो चिनि वाना नै बा किरिनानि करि कारण आबो चिनि अधिकारनि बागै जों सभा खायमानि आरो केबनि कोनो व्यक्ति बिरुद्धिया मखाय चिनि बागै जों हयते जों रखांनानै आ आन्दोलन खायनो थांनानैसो जों केस खालायो चिनि रां पैसा खरसजों गांनिया आबो जों वानसुगै लाभ करि आबनता दिनै जों खरकामनो बेकसुर खाला सोंनाय चिनि माननीय जज दिनै जों सागलाय रेगा जों दिनै खाला सोंबायखा ताइ जों कोर्टआव फायनो नांगलाक दिनै केस जों कोर्टआव फायनो याफा केसआव जों फायबानो जों जेहेतु लिडार खायनो रगबा कारण चिनि उकलगो सब समय नाङै दङ बय नांथों आबोथ' जों बाना करि हामबाय।